नोंहासो आयौ माथो जाबायलाय Hello everyone welcome back to Mommy's channel जों दिनै बिद्दाजों आंजों सान्दुं गोसा नालाय जों जेरावबो थांनो मोनाखै आं होननो ओमफ्राय जों दा न'आव थायै बोरिं जानानै जोङो बिद्दाजों आंजों मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनो नागिरदों दामानि बयबो खालामसावगासिनो नालाय जोंहाबो न'आव ओरैनो बेकार थानायखाय बिद्दाजों आंजों जोंबो मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनो नागिरदों माने अर गैयालासिनो दावदैखौ बोरै फोमोननो हायो माने सान्दुंजों दावदैया मोनमारोना मोनमारा जोङो एवनानै नायनो नागिरदों होमबा नोंथांमोनहाबो जुदि इन्ट्रेस्टेडब्ला माने दावदैया मोनमारोना मोनमारा नायलांबाय थादो नै गोलोमदै गजोबबाय सानैबो बिद्दानाबो गोलोमदै मामिनाबो गोलोमदै ओमफ्राय जोङो होमबा दलथा स्टा दिनै नायनोसै आरोखि ना मानसिफ्रा मालाय मानालि थांदों सिमला थांदों अरुणाचल माबा टावां अबावबा थांदों जोंहा न'आवनो थाबाय था ओंखाम संग्रायाव थां न' सिङाव थांफिन सिथ्लायाव थाबाय खामसालियाव थाबाय बिफां साया नागिर बावनो गिदिंगासिनोसै आरोखि जोंफ्रा होमबा जोंनि एक्सपेरिमेन्टखौ नायलांबाय थानाय माबायदि जायो नोंथांमोनहाबो ट्राइ खालामनो हागोन होमबा भिडिअखौ नायलांदो आयौ आंबो मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनो नागिरदों बयबो खालामसोदों नालाय ट्रेन्डिं बायदि दावदै एवनायनो नागिरदों आरोना बेखौ दा सारायखौ फुदुंसै 10 मिनिटसो ओमफ्राय बिनि उनाव माबायदि मोनमारो आंबो नायनो आरोना होमबा नायलांबाय थादो रायजोफ्रा लिसुआबो बोरो जोंना देग्लाय मानो एथ' थाब मोनाखै माथो सेमोन ना मालाबा जि थाब गोजा जादोंमोन नालेंखर दाबाबो गैया थाइब्रै थाइबाल' लोंनोबो मोना मानोबो मोना बिफाङाल' माबा बेसेबांबा गोजौ लकेल दावदै दाउनि ओमफ्राय दावदैखौ माबानानै लाखासै देफ्रुनानै लानोसै बबेखौबो दावदै संख्रि एसे होनोसै आरोना मोना मोना नायथारनो र' इहा देखाव इहा गलिनानै लाबाय ओमफ्राय आङो थावखौ हैगोनसैसो आं थावखौ होनानै फुदुंखानोसै आरो साराय दुंबा थावाबो दुंफाबाय होमबाना बोरो थावानो गनो रोंला नामा आंनि एक्सपेरिमेन्ट आइदै माथो गुदुं जाथारबाय आइदै माथो दांनो हाला थावानो नांबावगोन ना माखो नोंहासो दै एसेल' एवनायग्रोसै जुदि मोनो दा दैनि दैथाम एवबावगोन र' बेखौ जानायग्रोसै जों जाबाय 5 मिनिट नै होनोसै एबार नै जोंना ग्राफारफ्रा सेन्देल साथा लानानै दङ जाबाय नायनो थानोसै आं एक्सपेरिमेन्ट थानोसै जायोना जाया मोनगोन बोरै नुवा जाखो हाफ बयल जागोनब्रा बे हाफ बयल आइदै हनै मोनाखैनो र'ब्रा मोनगोन थारमाने आंना साराय फुदुंनाया नांगौमोन हाफ बयल जागोन ना लकेल दावदैलाय मानसि जाखो दा गेसावसो जानफिननांगोनदां हनै जायासै गेलेबो होनासै र' दा होनगोनलै धोर्ज गैथारि थारमाने साराया एसे दुंबावनांगौमोन र' दसे दोनदो र' 5 मिनिट दोनथ'बावनोसै ओमफ्राय नायफैफिनसै दहाय जायाखैमोन ना 10 मिनिटनि उनाव नायनोसै आयौ माथो जाबायलाय नै नायफैलाबाय नै दावदैया जाजासिगोन ओइ मोनमारो थोथ'आ आरो हाब ओमफ्राय बारा मोजां जायासै आरो बे सान्दुंजों बानायनाय नालाय मोजां जाला बोरै खालामनांगौ आं बै सामस मोनसेखौ लकेलसो नालाय अरजाया हाफ बयलबाबो जाजायो आंनि एक्सपेरिमेन्टआ साक्सेस जाबाय नै नोंथांमोनहाबो एखेबारे नायनो लुबैदोंबा नायमारदो आंखौ थगायनो सानदोंबा
37 डिग्रियावनो बेसेबां दावदै मोनोबा होमबाथ' आरो 40 41 डिग्रि थांबावबाथ' आरो मा जागोन आयौ Kalau थरा टेस्ट करेगा इनखौबो दा नै जाबावबायलै जाबाय आं संख्रि होखानाय नालाय Mami. जाबाव होननानै गुदुंथारदां ग्राफार बिथाङाबो जासिगोन बिदिसो जानांगौ दावदैखौ हाफ बयल लकेल एबार नालाय सान्दुङाव फुदुं जानोसै एसे जन्दिसफोर खारो खोमा दाना हो जालायबा मिलौले apa नालाय टेस्टी वाव बरिया माथो सान्दुङाव संनाया ओमफ्राय जोङो सान्दुं गोसायाव दावदैखौ एवनानै जाखांबाय माने मोजाङै मोनजोबा हाफ बयल जायो आरो ओमफ्राय लकेलखा नालाय दावदैया जों जाबाय टेस्टीमोन ना दावदैया टेस्टीमोन होमबा नोंथांमोनाबो ट्राइ खालामदो माबायदि गोथाव जायो नंगौना नङा नायबानो जाबाय ना बाना होनलाय नोंथांमोनहाबो ट्राइ खालामदो होन नोंथांमोना ट्राइ खालामदो गोथाव जायोना जाया दावदैया होन ए रायलाय होनबाय दावदैया गोथाव जायोना जाया ट्राइ खालाम होन दावदैया गोथाव जायोना जाया ट्राइ खालामदो नोंथांमोनहाबो आंबो जाबाय ओमफ्राय बिराद टेस्टीमोन होन टेस्टीमोन अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन होमबा जों गोलोमबायबो ओमफ्राय गोलोम बोथोरबो नालाय जोङो दसे बार नागिरलाबायनोसै अबावहाय बार मोनो ना मोना बार नागिरसैदो जों जुदि मोजां मोनदोंबा लाइक होलांदो होनलायबा बाय बाय